So friends, जों दा दिनै बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों use of some important preposition. दा जोङो prepositionनि सोमोन्दै part 1 भिडिअ एसे सावरायदोंमोन. जोङो types of preposition बेनि बागैबो सावरायदोंमोन. दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो prepositionफोरखौ माबायदि बाथ्राफोराव यूज खालामनो हायो बेनि बागै सावरायगोन. दा गिबियावनो जोङो in नि सोमोन्दै सावरायनोसै. In prepositionनि सोमोन्दै सावरायगोन. दा इननि गिबि 1 नाम्बाराव नोंथांमोना लिरना लानो हायो गेदेर नोगोर रायजो हादोर हादोरमा बायदिफोरनि सिगाङाव इन बाहायनाय जायो. दा बेवहाय लिरनो हागोन गेदेर नोगोर बेनिफ्राय रायजो बेनिफ्राय हादोर हादोरमा बेनि बायदिफोरनि सिगाङाव इन बाहायनाय जायो. दा गेदेर नोगोर बुंब्ला मा बुजिगोन ना? दा गेदेर नोगोर बुंब्ला जोङो गुवाहाटीफोरखौ गेदेर नोगोर बुंनो हायो, कलकाताफोरखौ बुंनो हायो, दिल्लीफोरखौ बुंनो हायो. बेफोरखौ जोङो नोगोर हिसाबै बुंनो हायो. बाट क'क्राझारा मोनसे नोगोर नङा, बे मोनसे टाउन. बेफोरनि सिगाङाव जोङो इनखौ बाहायनो हाया. दा एग्जाम्पला माबायदि जागोन? आरो रायजो बुङोब्ला रायजोआ जाबाय आसाम बेबायदि दङ, नागालेण्ड, मणिपुर. हादोरा जाबाय भारत बा चाइना, आमेरिका, बेफोर गासैबो मा हादोर बुंनाय जागोन. दा बेफोरजों जोङो बे इनखौ बाहायनाय जायो. एग्जाम्पल दा मा जागोन? दा we live in India. जोङो भारत हादराव थायो. दा बेवहाय नैबे इन्डिया जाबाय मोनसे हादोरनि मुं. बेनि थाखायनो बेनि सिगाङाव मा प्रिपोजिशनखौ जों यूज खालामगोन? इन प्रिपोजिशनखौ जों यूज खालामनांगोन. आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल he was born in Guwahati. दा बेवहाय मा फोरमायदों? नैबे गुवाहाटीया जाबाय मोनसे गेदेर नोगोरनि नाम फोरमायदों. आसामनि बयनिख्रुइ देरसिन नोगोरनि मुङा जाबाय गुवाहाटी. आरो बेबायदि जुदि गेदेर नोगोर थायोब्ला जों बेनि सिगाङाव इन प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो. बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावसै. बे जाबाय there are many industries in Kolkata. So नैबे बे स्पेलिंआ एसे मिस्टेक जादों. कलकाता. There are many industries in Kolkata. कलकातायाव गोबां मा इन्डास्ट्रिफोर दङ होनना बुंदों. दा नैबे कलकाताया जाबाय मोनसे गिदिर नोगोरनि नाम. स' बे कलकाताया बहा दङ? कलकाताया जाबाय वेस्ट बेंगलाव दङ होनना जों बयबो मिथिगौ. दा बेफोरबायदि फेमास गिदिर नोगोरफोरनि सिगाङाव जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनाय जायो. दा बे जाबाय नाम्बार 1 बाहायनाय. बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 बाहायनाया जाबाय नाम्बार 2 आव दान माने मानखौ बुंदो. बेनिफ्राय बोसोर बोथोर बा बोथोर एबा मायथाइ बेखौ बुंनाय जों मायथाइ. बेफोरनि सिगाङाव मा जोङो बे इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो. स' एग्जाम्पला मा जागोन? दा एग्जाम्पलफोरा जाबाय she will come in January. बेवहाय मा फोरमायदों? नैबे जानुवारिया जाबाय मोनसे दान फोरमायदों. आरो जेब्ला दान फोरमायगोन जोङो बेनि सिगाङाव इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो. बियो जानुवारियाव फैगोन होनना बुंदों. बेनिफ्राय नेक्स्ट गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय it rains heavily in June. दा बेवहायबो नैबे जुनआ मोनसे दाननि मुं आरो बेनि सिगाङाव जोङो इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जादों. दा बेवहाय मा बुंनाय जादों? it rains heavily in June. बे बाथ्राया जाबाय जुन दानाव गोबां अखा हायो बेबायदि बुंनाय जादों. बेनिफ्राय आरो जों लिरबावनो हागोन he was born in
1997 दा बेवहाय नैबे 1997 जाबाय मोनसे मायथाइनि मुं आरो जेब्ला मायथाइ जायो अब्ला बेनि सिगाङाव जोङो बे इन प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो he was born in 1997 माने मा फोरमायदों बर' मिनिङा बियो 1997 मायथाइयाव जोनोम जादोंमोन दा बेफोरबायदि गोबां एग्जाम्पल दङ बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 इउजेसआ जाबाय नाम्बार 3 इउजेसआ खामानि मावनाय जायगा बेफोरबायदि फोरमायनो थाखायबो जोङो इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 इउजेस खामानि मावनाय जायगा थामहिनबा नोंथांमोना इंराजियाव लिरनो हागोन ए प्लेस अफ वर्क फोरमायनायावबो जोङो मा बे इनखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय एग्जाम्पला जागोन हार सिस्टार वर्क्स इन ए बैंक दा बेयाव मा फोरमायदों खामानि मावनाय जायगा होनना बुंनायाव मा बुजिदों नोंथांमोना बेवहाय नैबे बैंक थामहिनबा बेनि सिस्टारा बहा खामानि मावो नैबे बेंकआव खामानि मावो साख्रि मावो होनना बुंदों हार सिस्टार वर्क्स इन ए बैंक बिनि बिनानावा बेंकआव साख्रि मावो दा बेफोरबायदि खामानि मावनाय ओंथियावबो जोङो बे इन प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो बेनिफ्राय जों लिरबावनो हागोन बा I am doing in दा बेबायदि गोबां एग्जाम्पलफोर दङ बेखायनो आं बेवहाय एटसेट्रा लिरनानै होनाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 इउजेस नाम्बार 4 बाहायनाया जाबाय थानाय जायगा एबा मा place of residence थानाय जायगाफोरावबो जोङो बेनि सिगाङाव मा इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो जेरैबायदि जोङो मा लिरनो हागोन he lives in a bungalow दा बेवहाय मा फोरमायदों he lives in a नैबे बांगालआ जाबाय मोनसे थानाय जायगाफोरखौ फोरमायदों आरो बेफोरबायदि जुदि थानाय जायगा फोरमायोब्ला जों बेनि सिगाङाव इन फज'नाय जायो थिग बिदिनो जोङो मोनबावनो हागोन बिदि बा बेफोरबायदिबो थायो इन ए कटेजफोराबो थानाय जायगाखौ फोरमायो इन ए हटेल इन ए फ्लेट दा बेफोर फ्लेट हटेल गासैबो मा मानसि थानो हानायनि मोनफा न' बेनिफ्राय गोबां दङ स' बेफोरबायदि जुदि थानाय जायगा थायोब्लाबो जों बेनि सिगाङाव इन प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय थासारि एबा अबस्था नाम्बार 5 आव थासारि एबा अबस्था फोरमायनो थाखायबो जोङो बे इन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पला जाबाय he is in good health दा बेवहाय मा फोरमायदों बिनि देहाया मोजां दा बेवहाय देहानि अबस्था एबा थासारिखौ फोरमायनाय जादों दा बेफोरबायदि ओंथिखौ बुजायनो थाखाय जोङो बेनि सिगाङाव नैबे थासारिनि थामहिनबा गुड हेल्थनि सिगाङाव जों मा लिरनांगोन बे इन प्रिपोजिशनखौ लिरनांगोन दा गोबां एग्जाम्पल दङ बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 6 आव मा दङ नाम्बार 6 आव जाबाय सिङाव थामहिनबा इनसाइड फोरमायनो हमना ला इन्डिया मा एसियानि सिङाव दङ दा बेफोरबायदि फोरमायनो थाखायबो जोङो बे इनखौ बाहायनाय जायो बेखायनो नाम्बार 6 आव नोंथांमोना लिरना लानो हागोन नाम्बार 6 सिङाव एबा इनसाइड फोरमायनो थाखाय बे इनखौ जोङो बाहायनो हायो दा एग्जाम्पला जाबाय India is situated
India is situated in Asia. बेवहाय मा बुंदों इन्डिया एशियानि सिङाव दङ दा बेफोरबायदि हमना ला माबेबा मोनसे हादरमानि सिङाव बबेबा मोनसे हादरफोरा थानाय ओंथि फोरमायनो थाखाय बे इनखौ जोङो बाहायनो हायो दा थिग बिदिनो जोङो आरो लिरबावनो हायो मा हमना ला आसामनि सिङाव माबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआ दङ दा बेवहाय लिरनो हागोन क'क्राझार बिदिबो लिरनो हायो जों क'क्राझार is situated in Assam दा बेफोरबायदिबो जोङो फोरमायनो हायो बेवहाय क'क्राझारा मानि सिङाव दङ आसामनि सिङाव दङ दा बेफोरबायदि बबेबा मोनसे रायजोनि सिङाव बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टफोरा थानाय बेफोरबायदि ओंथिखौ बुजायनो थाखाय जोङो बै इन प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो बेनिफ्राय आरो खायसे टाइम फ्रेजफोरबो दङ टाइम फ्रेज फोरमायनो थाखायबो बेनि सिगाङाव इन प्रिपोजिशनखौ जोङो बाहायनो हायो बे जाबाय नाम्बार 7 uses बेवहाय टाइम फ्रेज लिरनो हायो टाइम फ्रेजनि सिगाङाव इन प्रिपोजिशनखौ जोङो बाहायनाय जायो दा एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय हमना ला टाइम फ्रेज माने हमना ला मर्निं बा मर्निंनि सिगाङाव मा जागोन इन द मर्निं बा बेलासे इन द इभिनिं इन द आफ्टारनुन दा बेफोरबायदि फोरमायनो थाखाय जोङो बे इनखौ इउज खालामनो हायो बेखायनो जों बेवहाय मा लिरगोन इन द मर्निं बेनिफ्राय इन द इभिनिं बेनिफ्राय इन द आफ्टारनुन बाट खायसे टाइम फ्रेजफोराव मा जाया बे जोङो इनखौ बाहायनो हाया दा बेफोर टाइम फोरमायनाय फ्रेज वर्डफोरा मा जोङो नुन बे नुनफोरनि सिगाङाव बा मिडनाइट बेफोरनि सिगाङाव जोङो बेफोरखौ इउज खालामनो हाया बा माब्लाबा नोंथांमोना मोनगोन मा एट नुन बेखौ जोङो नुन माने बे सानजौफु टाइमखौ बुंनाय जादों बेवहाय जोङो इन लिरनानै माने प्रिपोजिशनखौ बेवहाय एटनि जायगायाव जोङो इन फज'नो हाया बेनिफ्राय आरो दङ एट मिडनाइट दा बेफोराव जोङो इननि जायगायाव मा फज'गोन एट फज'नांगोन जोङो इन फज'बा जानाय नङा बेनिफ्राय दा बेफोरनो जोङो इन प्रिपोजिशनखौ मा समाव इउज खालामनो हायो दा बे नाम्बार 7 सिमहालागै जों सोलोंबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो एटखौ सोलोंनि एट प्रिपोजिशनखौ मा समाव जों इउज खालामगोन दा बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो एट नेक्स्ट प्रिपोजिशना जाबाय एट दा एटनि गिबि नाम्बार 1 इउजेसआ जाबाय एटखौ जोङो सरासनस्रायै फिसा सोहोर गला एबा न' सिनेमा फिसा सिनेमा हल बेफोरबायदिनि सिगाङाव बेफोरबायदि मुंनि सिगाङाव जोङो बे एट प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन फिसा सोहोर गला मानेथ' मिथिदों गला माने दखान बेफोरखौ बुंनाय जादों बेनिफ्राय न' फिसा न' बेफोरखौ सिनेमा बायदि फोरमायनो थाखाय जोङो मा एटखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय बा माब्लाबा मा जायगाफोरखौबो जोङो फिसा जायगा बेयाव लिरना लानो हागोन जायगा बा जोङो दा बेवहाय मा लिरनो हायो हि लिभ्स एट क'क्राझार बियो क'क्राझाराव थायो दा क'क्राझारा मोनसे फिसा सोहोरनि मुं मोनसे टाउननि नाम दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेनि सिगाङाव क'क्राझारनि सिगाङाव जोङो बे एट प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो थिग बिदिनो जोङो लिरबावनो हागोन आरो she stayed at the hotel last night she stayed at the hotel last night बियो थांनाय हराव हटेलाव थादोंमोन दा हटेला जाबाय मोनसे फिसा हटेल बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे एटखौ बाहायनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो लिरबावनो हागोन they are
going to enjoy a hit film at बेनिफ्राय मा लिरगोन बेवहाय अनुराधा हल दा बेवहाय मा फोरमायदों they are going to enjoy a hit film at अनुराधा हल नैबे दा अनुराधा हला जाबाय मोनसे सिनेमा हलनि मुं आरो बे मोनसे फिसा सिनेमा हलनि मुं बेनि थाखायनो बेनि सिगाङाव मा फज'दों जोङो बे एट प्रिपोजिशनखौ फज'दों बिसोरो मा खालामदों बिसोरो अनुराधा सिनेमा हलाव मोनसे हिट फिल्म नायनो थांदों होननाय जादों दा बेफोरबायदि जोङो फिसा सोहोर गला एबा न' सिनेमा बायदि फोरमायनो थाखाय जोङो बे एट प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 जाबाय थि समनि बिथिङाव एट बाहायनाय जायो हमना ला मोनसे फिक्स टाइम बेफोरबायदि फोरमायनो थाखाय जोङो एटखौ बाहायनो हायो दा बे नाम्बार 2 जाबाय थि समनि बिथिङाव एट बाहायनाय जायो दा एग्जाम्पला जाबाय एग्जाम्पला हमना ला एट 10 AM बा एट 7 o'clock बेफोरबायदि माने फिक्स टाइम बा जोंनि थाखोआ 10 रिंगायाव जागायो आवर क्लास स्टार्ट एट 10 AM बेफोरबायदि जों होनो हायो दा बेफोरबायदि थि सम जानो नांगोन अब्लाना जों बे एट प्रिपोजिशनखौ इउज खालामनो हायो दा एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना बिदि लिरना लानो हागोन एट 10 AM बेनिफ्राय दङ एट 7 o'clock बा दंबावो आरो एट 9 PM बेनिफ्राय एट नाइट बेनिफ्राय एट midday एट midnight दा बेफोरबायदि माने बाथ्राफोराव माने मोनसे फिक्स सम फोरमायनो थाखाय जोङो बेनि सिगाङाव बे एटखौ बाहायनाय जायो दा जोङो मोनसे सेन्टेन्स लिरनानै दिन्थिनोसै दा बेबायदि ए meeting is scheduled to be held at 2 PM today दा बेवहाय नैबे समनि सिगाङाव मोनसे फिक्स टाइम बे समा जाबाय 2 PM नि सिगाङाव जों मा फज'दों एटखौ फज'नाय जादों ए मीटिंग इज scheduled to be held at 2 PM today दा बेवहाय मा बुंनाय जादों दिनै साननि 2 बाजियाव मोनसे मिटिं माने आफाद मोनसे एरेन्ज खालामदों बा शिडिउल खालामदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे एट प्रिपोजिशनखौ जोङो बाहायनो हायो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ स' नेक्स्टआव नोंथांमोना मोनसे एग्जाम्पल लिरबावनो हागोन बे जाबाय I get up at 5 o'clock थामहिनबा बेवहाय मा फोरमायदों I get up at नैबे जाबाय 5 o'clock मोनसे फिक्स टाइम मोनसे थि समखौ फोरमायदों आरो बेयावहाय मा फोरमायदों I get up at 5 o'clock आङो 5 बाजियाव सिखारो थामहिनबा उन्दुनायनिफ्राय बेयो सिखारो बेसां बाजियाव 5 बाजियाव मोनसे थि सम फोरमायोब्ला जोङो बेबायदि बेनि सिगाङाव मा एट प्रिपोजिशनखौ बाहायनो हायो दा बे जाबाय एटनि इउजेस बेनिफ्राय जों दा नेक्स्ट अननि सोमोन्दै सावरायनोसै अन प्रिपोजिशन दा अन प्रिपोजिशनफोरा जाबाय अन बेनि 1 नाम्बार इउजेसआ जाबाय दा अन माने सरासनस्रायै जों मा मोनथियो सरासनस्रायै जोङो गोजौ एबा सायाव नांथाबना थानाय बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे अन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो हमना ला बबेबा मोनसे गांसे बिजाबफोरा आरांगा सायाव दङ बा टेबोल सायाव दङ दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे अन प्रिपोजिशनखौ जोङो बाहायनानै बाथ्राखौ दानाय जायो दा नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन गोजौआव एबा सायाव नांथाबना थानाय एबा नोंथांमोना लिरनो हायो मोदोमारि सोमोन्दो थानाय जानो नांगोन
मोदोमारि सोमोन्दो थानाय फिजिकल कन्टेक्ट होनना बुंनाय जादों इंराजियाव फिजिकल कन्टेक्ट दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे अन प्रिपोजिशनखौ बाहायनाय जायो बेवहाय जोङो अन प्रिपोजिशनखौ गोजौआव थानाय जानो नांगोन बा सायाव थानो नांगोन बाट मोनसे मा दङ बेवहाय मोदोमारि सोमोन्दो थानाय बिजाबा आरांगाजों मोनसे मा कन्टेक्ट जाना थायो बा मोदोमारि सोमोन्दो जाना थायो बेफोरबायदि माने फिजिकल कन्टेक्ट जानो नांगोन अब्लासो जोङो बे अन प्रिपोजिशनखौ इउज खालामनांगोन बाट जेब्ला मोदोमारि सोमोन्दोआ बिजाबा हमना ला टेबलनि सिङाव नांथाबना गैयोब्ला जोङो बेवहाय अन प्रिपोजिशनखौ इउज खालामनो हानाय नङा बे बेलायाव जोङो गुबुन प्रिपोजिशनखौ इउज खालामनांगोन दा बेनि एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय दा बुक इज अन दा टेबल दा बुक इज अन दा टेबल बेवहाय मा फोरमायदों बिजाबा आरांगा सायाव दं बा टेबल सायाव दं दा बिजाब आरो आरांगानि गेजेराव मा दङ मोनसे मोदोमारि सोमोन्दो दङ दा बेफोरबायदि ओंथियाव जों बेखौ बाहायनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो लिरनो हायो मा दा बार्ड्स आर सिटिं अन दा फेन्स दा बेवहाय मा फोरमायदों दा बार्ड्स आर सिटिं अन दा फेन्स दा बेवहाय मा नुदों नोंथांमोना दा बार्ड्स आर सिटिं अन दा फेन्स दाउफोरा माने फेन्स माने बेफोरखौ बुंदों बा हमना ला बेफोरबायदि बेरा जायखिजाया बेरा थानो बा औवानि बेरा जायखिजाया थिंनि बेरा बा वाल बेफोरखौ माने फेन्स होनना बुंनो हायो जों दा बे फेन्सआव माने जिरायदों होनना बुंदों दा बेफोरबायदि ओंथियावबो जोङो बेखौ अनखौ जों इउज खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट इउजेसआ जाबाय नाम्बार 2 इउजेसआ जाबाय स' नाम्बार 2 इउजेसआ अक्ट' एबा खालार डेट बेखौ बुंनो हायो जों अक्ट'नि सिगाङाव अन बाहायनाय जायो दा अक्ट' माने जों बयबो मिथियो खालार इम्पर्टेन्ट खालार जेरैबायदि 2 अक्ट'बरखौ जों मा हिसाबै फालियो गान्धी जयन्ती थामहिनबा महात्मा गान्धीया बे सानाव जोनोम जादोंमोन आरो बे सानखौ जोङो मा गान्धी जयन्ती हिसाबै जों फालिनाय जायो 15 आगस्ट 15 आगस्टखौ जोङो उदांस्रि सान हिसाबै फालिनो हायो दा बेफोरबायदिखौ जोङो मा बेफोरनि सिगाङाव जोङो अन प्रिपोजिशनखौ इउज खालामनो हायो दा एग्जाम्पला जाबाय he was born on 23rd जुलाइ बियो 23 जुलाइआव जोनोम जादोंमोन दा नैबे मोनसे मा अक्ट'नि सिगाङाव जोङो मा अनखौ बाहायनो हायो दा बिदि दंबावो आरो गोबां एग्जाम्पल बड' बा लिटारेरि डे जों बयबो मिथिगौ बड' लिटारेरि डेखौ 16 नभेम्बराव फालियो होनना जों बयबो मिथिगौ observe on 16 नभेम्बर स' आं सर्टआव बिदि लिरनो हाबाय नभेम्बरखौ जों सर्टआव बिदिबो लिरनो हायो बड' लिटारेरि डे इज observed on 16 नभेम्बर 16 नभेम्बराव जोङो बर' थुनलाइ सानखौ फालियो होननाय जादों दा बेफोरबायदि हमना ला माबा मोनसे खालार बा अक्ट' फोरमायनो थाखाय जोङो बे अन प्रिपोजिशनखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 इउजेसआ जाबाय सानफोरनि मुं जेरै सानफोरनि मुं माने बेफोरखौ जोङो बुंनो हायो समबार मंगलबार बेफोरबायदि फोरमायना आं बेवहाय मोननैल' लिरबाय स' आद्रा थानाय जा बारफोर दङ बुधबार बृहस्पतिबार बेफोरबायदिनि सिगाङाव मा जोङो बे अनखौ बाहायनो हायो स' एग्जाम्पलफोरा मा जागोन दा एग्जाम्पला फादार will come on Monday आफाया समबाराव फैगोन
दा बेबायदि माबा मोनसे सानफोर थायोब्लाबो जों बेनि सिगाङाव मा on preposition खौ बाहायनानै बाथ्राखौ दानो हायो बेनिफ्राय our school is closed on Sunday जोंनि फरायसालिया रबिबाराव बन्द थायो दा बेदि बुंदों दा नैबे जाबाय सानडेआ जाबाय मोनसे सानफोरनि मुंखौ फोरमायदों बेनि थाखायनो जों बेनि सिगाङाव on prepositionफोरखौ इउज खालामनाय जादों दा बे मोनसे uses onनि बाहायनाय बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 आ जाबाय नाम्बार 4 uses onनि नाम्बार 4 आ जाबाय आयदा एबा साबजेक्ट फोरमायनो थाखायबो जोङो माबेबा मोनसे आयदानि सायाव बा लिरनाय बा स्टाडि खालामनाय बेफोरबायदिनि सिगाङाव जोङो बे on prepositionखौ इउज खालामनो हायो दा एग्जाम्पलआ जाबाय he wrote a book on history दा बेवहाय मा फोरमायदों he wrote a book on history बियो हिस्टोरीनि सायाव गांसे बिजाब लिरदोंमोन दा आयदा हिसाबै नैबे मा आयदानि सायाव लिरदों बे बिजाबखौ हिस्टोरीनि सायाव दा नैबे हिस्टोरी जाबाय आयदाखौ फोरमायदों साबजेक्टखौ फोरमायदों बेनिफ्राय नेक्स्ट एग्जाम्पलआ जाबाय she will deliver a lecture on politics माने जों बयबो मिथिगौ बे राजखान्थि she will deliver a lecture on politics बियो पलिटिक्सनि सायाव राजखान्थिनि सायाव बिबुंथि होगोन दा बेफोरबायदि माने नैयाव मा फोरमायदों आयदाया जाबाय पलिटिक्स मानि सायाव बिबुंथि लाखिगोन बियो आयदाया जाबाय पलिटिक्स दा बेफोरबायदि माने साबजेक्ट फोरमायब्ला जोङो बे on prepositionखौ इउज खालामनो हायो दा बेनो जाबाय onनि बाहायनाय सो बेनिफ्राय आद्रा थानाय जा प्रिपोजिशनफोर बे प्रिपोजिशनखौ जों उननि भिडियोआव डिसकास खालामगोन सो थैंक यू सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडियोआ जोंनिया माबोरै जाखो सो नोंथांमोना जुदि भिडियोखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडियो होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडियोनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडियो नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडियोनिफ्राय बिदाय लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय